थांनाय 27 डिसेम्बराव फोसावजानाय इलेक्शन कमिशन अफ इंडिया आरो बे इलेक्शन कमिशन अफ इंडियानि जि अर्डार आसामाव एसेम्बली आरो लोकसभाखौ लानानै जि डिलिमिटेशन खालामनाय जागोन गोदान समष्टि दाफामनाय माने बे हाबाफारिखौ मावनाय जागोन बेयाव समष्टिया बारायनाय नङा नाथाय बिनि एरिया बिनि बाउन्डारि माखासे नाम बा माखासे जिखिनि बेखौ माने दाफामफिननाय जागोन दा बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्शन कमिशन अफ इंडियाखौ जोङो बरायदों वेलकाम खालामदों आरो लोगोसे आसाम सरकारा बेयाव प्रएक्टिव रल लानायखौबो जोङो साबायखर बावदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे दुलाराय बर' फरायसा आफादा 2008 मायथाइयाव जि डिलिमिटेशन एक्ट 2001 आरो बे 2001 नि सेन्सासखौ बिथा खालामनाय जादोंमोन आरो बेखौ 2008 आव पाब्लिश खालामनाय जादोंमोन बे ड्राफ्टखौ स्पेशली दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया जोङो रिजेक्ट खालामो जोङो बेखौ अपोज खालामो मानो होनोब्ला 2008 नि जि ड्राफ्ट जि माने प्रपोजल दङ बेयाव भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो जोङो क'क्राझार लोकसभा समष्टिखौ एसटि नि थाखाय रिजार्भ हिसाबै जोङो मोनबोदों आरो बेयाव एसटि पपुलेशना बारा थानायखायनो मेजरिटी ट्राइबेल थानायखायनो बेखो एसटि रिजार्वेशन होदों बिनि अनगायै डिफुआव एसटि रिजार्वेशन दङ लोकसभायाव बे बिथांमोननि थाखाय नाथाय 2008 सननि जि प्रपोज दि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार लोकसभा समष्टिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ हिसाबै देखायनाय जादों आरो बिनि माने हेंथायै बबेबा माने लखिमपुर समष्टिखौ बेयाव दिन्थिनाय जादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे प्रपोज ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामदों आरो बेखौ बिथा खालामनानै सेप्टेम्बर दानाव जोंनि मोनसे टीम डेलिगेशन टीम थांनानै इलेक्शन कमिशन अफ इंडिया भारतनि प्राइम मिनिस्टार भारतनि होम मिनिस्टार बिथांमोननो मेमोरेन्डाम गोसोखां बिलाइ जोङो होनाय जादोंमोन जे जोंनो डिलिमिटेशन नांगौ किन्तु क'क्राझार समष्टिखौ लोकसभा समष्टिखौ डिरिजार्भ खालामनायखौ जों कुनु कारनाव मानिया आरो बेखौ जों मानिनो हाया बे बाथ्राखौ जोङो बुंनाय जादोंमोन गोदानै इलेक्शन कमिशन अफ इंडिया जि माने डिलिमिटेशन खालामनो थांदों बेयाव क'क्राझार लोकसभा समष्टिया स्टेटास को जेरै दङ ओरैनो थानांगौ आरो उदालगुरि लोकसभा समष्टि गोदानै बेयाव दानायनि मोनसे प्रपोजल दङ बे लोकसभा समष्टिखौबो एसटि रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिआर 6 सिडिउल काउन्सिलनि सिङाव क'क्राझार लोकसभा सीट आरो गासै 14टा एसेम्बली सीट आरो उदालगुरि लोकसभा सीट मोननै लोकसभा आरो 14टा एसेम्बली समष्टिनि ड्राफ्ट जों नुदों नाथाय मोननै लोकसभा सीटखौबो आनरिजार्भ खालामनानै दोनदों 6 सिडिउलनि मिनिङानो जाबाय जे ट्राइबेलफोरनि राइटनि बाथ्रा ट्राइबेलफोरनि राइट्स आरो प्रिभिलेज बिनि प्रटेक्शन सेफगार्डनि बाथ्रा आरो बेयाव स्पेशली बर' आरो ट्राइबेला थायैखायनो जोंनि गोलाव समनि बड'लेण्ड आन्दलननि धारानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि डेम'क्रेटिक माने नोङो मास पिपोलनि जि मुभमेन्टनि गेजेरजों आरो एनडिएफबि आरो बिएलटिआ आर्म्सनि स्ट्रागल खालामदों बे गासैखौबो बिथा खालामनानै खेबसे बिएसि एकर्ड जाबाय बिटिसि 6 सिडिउल एकर्ड जादों बिटिसि 6 सिडिउलखौ बिथा खालामनानैनो बिटिआर मोर पावार मोर एरिया एक्सटेनसननि बाथ्राखौ बिथा खालामनानै एकर्ड जादों आरो बे बिटिआर काउन्सिलाव बर' आरो ट्राइबेलफोरनि राइट्सआ इन्टेक्ट थानांगोन आरो बे कुनु कारनाव खर्ब जानो मोना कुनु कारनाव बे भायलेसन जानो मोना कुनु कारनाव जोङो बेनिफ्राय बन्सित जानो मोना दा बेखायनो 6 सिडिउलनि मिनिङानो जाहैबाय ट्राइबेलफोरनि इन्ट्रेस्टनि थाखाय ट्राइबेलफोरनि कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटनि थाखाय आरो जोंनि आइडेन्टिटिनि थाखायनो जोंनि आन्दलनमोन राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि थाखायनो जोंनि आन्दलनमोन जायनि थाखाय गोबां हाजार हाजार जोंहा मुंख्लं जाबाय बेयाव जिनाहारि जाबाय जोंहा न' सावजाबाय गुलि जानांबाय जेल जानांबाय आरो बिनि उनाव दिनै जोंनि राजनितिक अधिकारखौ खर्ब खालामनानै जुदि गुबुन जायगायाव माने बेखौ लांनो नागिरोब्ला बे बाथ्राखौ जों मालाबा मानिनो हाया आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै स्ट्रंलि जोङो बाथ्रा बुंदों जे इलेक्शन कमिशन अफ इंडिया आरो बे माने डिलिमिटेशनाव जायफोर इनभल्व दङ भारत सरकारानो जा ल मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिसआ बेखौ नायगोन दा बेखायनो जों खावलायदों जे 6 सिडिउलनि जि माने प्रभिजन 6 सिडिउलाव ट्राइबेलनि जि इन्ट्रेस्ट बियो इन्टेक्ट थानांगौ आरो बे बन्सित जानायखौ कुनु कारनाव जों मानिनानै लानो हाया आरो बिनि थाखाय जों कुनु आपोज खालामनाय जानाय नङा आरो जों कुनु कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा